हेलौ लोगोफोर, दिनैहाय नै जों माने भुटानाव थांनो ओंखारदों आरोना। भुटानावहाय लिंक बानायहैनो नागिरदों। अखा हानानै लिंक बानायहैगोन आरो भुटानाव। बेवहाय दा नै जों गेट पास खालामदों आरोना। बेवहाय भट कार्ड होग्रोनांगौब्लासो हाबनो मोनो। बिदिबा नायदो, नै हाबबोबाय जोङो दा थांगासिनो आरोना। जों भुटान सिङाव हाबबाय, नायलांबाय थादो। Yoga mình xin ăn đó thao đi phở. Ayo, đây mà cái xe mà lát mấy tông này. Pin nè. Đây, cái này xin đồng này. Dạ dạ bà luôn thấy. Lát lá, cái mà sao cái. Rồi còn phải nấu cũng thấy nên. Phùng phát sản sẽ khá là đặc lên ta mình. Thật ra là bờ hay là thấy nó. मोनफैबाय आरोना नै जोङो दा जों बेवहायनो खालामनो फैदों आरोना। नोगोद गारि दङ नै दाबो। अयथासार मानसि जायोनो। जों दा सिङाव नुवाखै आरो, दा नायबाय थाबानो जाबाय सिङाव बेसेबां मानसि दं। बिदिब्ला जों ओंखारसिगोन आरोना। जों दा नायलांदो सिङाव। नै ओंखारनानै जों दा फैबाय। Nè bà bắt nó làm video thử. नै जोङो दा जिरायथ'दों आरोना बायहेरायावहाय। दा जिरायथ'दों, नोगोद मानसि दङ नै। दा बिसोरबो हाबनो मोनाखै आरोना। बेखायनो जों बायहेरायावहाय जिरायनानै नेथ'बाय। नायलांदो। जोङो बेवहाय मानो थाखाय फैदों होनोब्ला, जोङो भट कार्डजों आरो जोंनि आखाइजों लिंक खालामगोन आरोना। ओमफ्राय जोङो जेब्ला भट कार्ड आरो आखाइजों लिंक खालामगोन, अब्लासो भुटानाव हाबनो मोनसिगोन आरोना। जों नङाब्ला हाबनो मोननाय नंला। बेनिखायनो नोगोद मानसि दङ नै सिङावहाय बेफोरबायदि खालामो। नायलांदो, बेबायदि खालामाब्ला माने भुटानाव हाबनो मोननाय नंला आरोना उनावहाय। बेनिखायनो गोबां गोजान गोजाननिनो खालामफैदों। नायलांदो बयबो। जोङो दा फैफिनबाय आरोना। जों आखाइ होखांनानै नै भुटान जायगा बेनो आरोना। जोङो सिङाव हाबाखिसै, ओरैनो जा मोखाङावल' हाबना फैबाय आरोना। सिङावहाय साबसिन आरो, हाजो दं। बेजों थांनानै जोङो दा हाजो मोनहैनो थाखाय 1 घन्टा बायदिल' नांगौमोन आरोना। दा जों थाङासै, अब्लाबो बेखायनो जों पास खालामना लाखाबाय आरोना। जोङो उनावहाय माने जोङो गोसोबानो हाबनो मोननाय बायदि। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना जेसेबांनाखि गोजान गोजानाव दं आरो भुटानाव जायनो हाबनो गोसो, बिसोरो जेनेबा बेरायनो गोसो, बिसोरो बेबायदि खालामनानै लाफैखानो हागोन आरो। बयबो गोबां गोजान गोजाननि मानसिफ्रा खालामफैदों आरोना। जों दा खाथिनि, अब्लाबो जों बारा माबाबावाखै, गोसोआवहाय सानाखै आरो खालामनांगौ खालामनाङा बेफोरनि। ओमफ्राय दा अब्लाबो जों खालामफैबाय आरो। गावबागाव खालामखाबा साबसिन जायोना, बेनिखायनो जों खालामना लायखाबाय। आरो जेसेबांनाखि गोजान गोजाननि दं, सोरबाफोर भुटानाव बेरायनो गोसो बा सोरबा भुटानावहाय माबा फैनो गोसो, बिसोरो हाबफैनो गोसो, बिसोरो खालामना लाखादो आरोना।
गोबां गोजान गोजाननि खालामफैबाय आरो क'क्राझारनि खालामफैबाय बहायबानि खालामफैबाय बिदि खालामफैबाय आरो जेन' उनावहाय बेरायनो गोसोब्लानो बिसोरो हाबफैनो हानाय बायदि बिनिखायनो सोरबाफोर खालामनो गोसोबा खालामफैदो आरोना लोगोफोर देनांहाय नोंनि आखाइनि सहिनांगोन दानो खालामखानांगोन आरो नों गोसोब्लानो हाबनो हासिगोन अब्ला उनावहाय खालामोबा हले फैसा नांसिगोन आरोना फैसाजों नङाब्ला हाबनो मोनला आरो दा ओंखायनो जों आखाइजों आरो भटकाजों जोङो दा लिंक खालामना लाखाबाय आरोना बेनिखायनो फैसा नाङियावनो देनांहाय जों फैसा नांगौब्ला जोङो बानायनो हानाय नङा होननानैहायनो बेनिखायनो लोगोफोर सोरबाफोर खालामनो गोसोबा खालामफैदो थाबैनो आरोना बिदिनो थागोन आरो अब्लाबो जेसेबां गावबागाव थाब खालामना लानो हायो अब्लानो मोजां आरोना जोङो दा फैनानै गेट मोनफैबाय आरोना जों भुटान गेट आरोना बियो जों बे गेटखौ बारब्लानो जों इण्डिया मोनसिगोन आरोना नायलांदो गेटआ जोङो दा माने माबा खालामबावसिगोन आरोना बेहाय एन्ट्रि खालामनायसै आरोना जोंनि दहाय भट कार्ड लाखिदोंमोन नालाय फट' बायदिसिना खालामनानै दा जों बेखौहाय एन्ट्रि खालामसिगोन बिदिब्ला लोगोफोर भिडिअ'आ बेयावनोसै एसेनोसै बाय बाय।